आहा दिनै बिदिखौनो बानाय मोनासैहाय नै बेदर हायग्राफ्रा बिदिखौ बानाय मोनासै आहा दिनै दै अय नाय सानसे हायबाय जोंना बिबैया बानलु सायदों ने नोंस्रा बेदर खानसे लोङाखै खाबसे लोंबायमोन मांस'थारा बेदरानो दानगारजोबो मोनामनाया जालाय होमबाबो जाया ने जारलाहाय गुड इभिनिं मा आंहा दासो भिडिअ बानायदों आरोना बेलासिनि दिनैहाय रिसेपसनमोन नालाय बहुद बिजि ओमफ्राय दासो फ्रि टाइम जाबाय नालाय आं एसे माबादों साहा काप गैला बिदियावनो हो दै कापखौ बावनो होदों बेयाव होदों होगासिनो हो ओरैबायदि बिजि आरो लायगोन ना गयबारि बाजाराव मा सिन्था हाय उदैफ्रा देरफुनसै गैला दासो थाबा गामिनि मोननायाव गैया सानजौलाय लांबायसो औ माबा मोनालाय लांबायसो हिनजाव गोदाना नै गैया लाइटजों मोजां नुवाखै नोंखौ हिनजाव गोदाना फाग्लिसो नै बिमा दैजों गोमो गोमो बेसर बिबारनि दख'ना आं फसायनाय ना बेहाय आं लानो थिनबाय बेखौनो लाया लाया होनो नै ना लाबोबावबायसो जोंहा नै आनैयाबो बिराद मावबाय जोंना हायथुथुनो बेस्रा नै ओंखाम जाखांबाय ए दे हौवाना हिनजाव बावसै नामा फाग्लिसो आइ बिब'आबो गामिनि आलासि आयु मानि गारनांगोन जि मोजांनो दे ओरै थादो बाल हाय होनदो दे हाय फैसानि गादौ ओंख्रियाव आयु अरजाला एसे नांबाय हनै दे दानालाय मामिनो हनै मामिनो खिथायदां क'क्राझारनि आलासिया जाखांजोब्बाय दा हा क'क्राझारनि आलासिया जाखांजोब्बाय एसे मेम'रि थाथोंसै मेम'रि जाखांबायनो थांसै गोदाना हनै बैलाय गोदान नायलाय मान थांसै नोंनो लायमान हौवा गोदाना थब खुलुमथारो हिनजाव गोदाना फात्ताखौ मोना ओमफ्राय आंलायनो हौवा गोदाना खुलुमै हान्थु गिला साजोब्बायनो बेस्रा मानसिफोर फैगासिनो दं फाय जिरायफै ओरैहाय फैद' आलासि थांसैनो फैद' खावाखै
नोंसोर रायलायखोमानाया रेकर्ड जाबाय खिन्थु आंनाव हिन्जाव गोदानजों सेल्फिखौ लानो मोनाखिसै आङो आसरित ओंखामा नै बाव संनानै बाव दोनफैदों आरोना ओंखामखौहाय नैबाव संदों आरोना दालि ओंखाम लाब्रा हाय माय ब्रादार होनदो माय ब्रादार र जुम खालामना दासो फैनानै हायदो गान दामदोब्रा दे एसे लासै दाम खर' थान्दा जाबाय दा थान्दा जाबायना दामदो दे हा नै रागा जोंदों जोंना आदैया आदैया दे गान दामदो निजोम दामनां बायदि ए लासै दाम ख्र' ख्र' दामनाङा सिम्पोल लासै दामनांगौ नै आबौआ मा लाबावखो आबौ ए सोर आनै थुलुंगा बिमा आनै थुलुंगा बोरो थुलुंगा बिमानिया आं दा मोनथाम थुलुंगा बिमा लाबोबाय जोंहा मैथाजों जानोसै साहा मोनखोना मोनजाथाय बिसोरो आबैमोनाहाय मा जागोनथाय आङो सोमोन्दोखौबो मिथिलाय लाङा दे आगैमोन जादो दे हिर' मबेनि एक्टरफ्रा खोन्थालाय दे बेखौनो खोन्थादों आङो एक्टर बेबो होननानै दे फंबायफोर गासिबो आंनि फंबाय गोजा नैबेबो बेबो नैबेबो आंनि फंबायफोर गोजा गासिबो ओंखाम जानोसै आरोना आंनि फंबायफ्रा जादो सनाफोर जादो दे खालामबाय नै जोंना जौ लोंदों लास्टनि बिफा आरो बिबै आंनि बिफानि बिमा होनजाबाय आरोना बेखौ ओमफ्राय नैबे बिबाजै बाबानि